खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। जोंना कलेजनिफ्राय पिकनिकआव लांनो नागिरदों। बेयो ब्रह्मपुत्र मास्क'वा रिभार आइलेण्डआव। बेवहाय मोनसे प्रग्रामबो खालामहैनो नागिरदों सहैनानै। ओमफ्राय नै दा फुंबिलिनि 4:30 जाबायमोन। बासाव गाखोजोबनानैसो आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो अननानै। भिडिअ'आथ' 29 डिसेम्बर 2023 बेखौ एडिट खालामनो सोलाबियाव आङो साननैसो उनाव जानुवारियावसो हगारहैनो हानाय। जों बिदिनो थाङै थाङै नै बिराद गोबावजोंसो सोरांनाय बायदि मोनबाय। सोरांनानैसो खर'खौ स्रां मोनबाय। वाशरुमाव थांनो लाइन जाग्राफ्रा मोनफैबाय। मिलासो जाबावदोंना जोंना लकेसना बेनो पिकनिकनि लकेसन। एक्चुअली जोंना एक्जेक्ट लकेसना बे नङा। बेखौ बे दैखौ बारनानै मोनसे बालाबारियावसो आरो। ओमफ्राय नै दा बे दैखौ बारनो थाखाय जों जाहाजाव गाखोबाय। बेवहायनो ब्रेकफास्ट आरि होगोन खोमा। नोंथांमोना नायलांबाय थादो। जायगायाव मोनहैनानै दा एक्सपिरियेन्सखौ मारै मोनखो बेनि सायाव मोनसे रिपर्ट लिरनांगौमोन आरो बेखौ एसे लिरनो जागायदोंमोन। बेवहायनो जोंना जायगाया बै मानसिफोर नुहुरदोंना बेनो। बेवहायनो जोंना बेनि सिगां कलेज उइक जादोंमोन ना। बे कलेज उइकआव जाय देरहादोंमोन बिसोरनो प्राइज रानदोंमोन। माने प्राइज डिस्ट्रिबिउसनखौ बेवहायसो खालामहैदों आरोना। बियो सोलिगासिनोमोन। ओमफ्राय ओरैनो लकेल सिंगार ना मा होनो आं बारा मिथिया। अबेनिफ्राय लेंहरखो आं बारा मोजां मिथिया। बेखौबो लाबोदोंमोन आरो गेजेर गेजेर सल' खननाय बिदिनो खालामदोंमोन फांसन बायदि। लान्सनि
For this award, I would like to request Chairman. Lain nङाबानो मोनजाया बे मोनसे नियम बेनि थांनो नागिरबाय अबाव एबार अबाव होनदों अबाव नंगौ दा पिकनिकनिफ्राय गिदिंबोफिननो नागिरबाय फैनायखौ दिन्थिबाय थालायासै आङो फैनानै नै कलेजावबो डिनारनि प्रिपारेसन खालामगासिनोमोन डिनारा बाहाय जागोन होननानै ओमफ्राय बेनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनखो अन्नानै फोरमायहरब्लानो जाबाय आरो लोगोसे लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों।